खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय आं दैमालु जों दायो दङ 32 नं भेरगाव समस्तिनि PPFनि बिजाथिजों लोगोसे बिथाङा BTCनि डिप्युटी स्पिकारमोन बिथाङानो जाबाय नेरसोन बर' सार गिबियावनो बिथां सारखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायनाय थाबाय सार गिबियावनो मिथिना सारनि आबुं सिनायथिखौ लाग्रोनो आंनि आबुं सिनायथिया आंनि मुङा श्री नेरसोन बर' आंनि आफानि मुङा गंगा बर' आइनि मुङा केति बर' आंहा दायो बिसिबो दङ लोगोसे गथ' सानै दङ आरोबाव बाय बाहागि दङ न'खरनि आरो लोगोसे जोंहा गोबां जोंनि बे गामियावहाय जोंनि गामिया बारेंगाबारि गामि आं बे गामियावहायनो जोनोम मोनदों बे गामियाव माखासे जोंनि बाय बाहागिफोर दङ आरो जोंहा फेमिलिया खाथि दं नाथाय दायो एसे आलादा आलादा जाबाय नालाय फिसा फिसा जाना थाबाय आरो दा हक दे जि थांखि लानानै नोंथांमोना बेवहाय फैदों गिबि गिबियावनो आं नोंथांमोननि बे प्राइम 24 हेडलाइन्सखौ साबायखर बावहरनाय थाबाय आरो आसा फारिदों नोंथांमोनाबो गोबां माने बिथिंखौ नोजोर बोनानै मिडिया हिसाबै जोंफोरनिफ्रायल' नङा गुबुन माने बेबादिनो गेदेर गोलाव मानसिफोरनिफ्राय माखासे स्टेटमेन्ट बा कमिटमेन्टफोरखौ लानानै समाजनि गेजेरावहाय मोजां खामानि मावो बेखौ सानथिदों दा हक आंनिफ्राय नोंथाङा जेरैबायदि लुबैदों आं बेखौ फिननो हाजोबाबो जानो हागौ थेवब्लाबो आं नाजागोन जे आंनि राजखान्थि दोलोआव हाबनाया बारा गोलाव सम जायाखै आं बिनि आगोल आं दुलाराय बर' फरायसा आफादावहाय सासे मावथि हिसाबै दैदेनगिरि बिबानगिरि हिसाबै दङमोन आच्छा सारा जेनिखि 5 बोसोर रायजो खुंबाय देरहानानै आरो एबार खेबनै थाखाय नाजाबावदों आच्छा बे 5 बोसोराव मा खामानि मावबोखो रायजोनि थाखाय आरो एबार खेबाव देरहाबा मा खामानि मावबावनांगौ दं आरो बे 5 बोसोराव जेरैबायदि आं खाबु मोनबाय खामानि मावनो थाखाय बा रायजोफोरनो बायदिसिना सुजुग सुबिदा होनो थाखाय आंनि साननाय बायदियैथ' आङो जाजोबाखै थेवब्लाबो आङो जि एसे हायो आंनि बे समस्थियाव बिदिनो जाथि जनगोष्ठीफोरखौहाय लाफानानै आरो माखासे भाइटेल समस्याफोर दङ इस्युफोर दङ बेखौ लाफानानै आं खामानि मावनो नाजादोंमोन बे 5 बोसोरावहाय जेसेबां हायो आं जुजिबाय नाथाय आंनि हानाय बायदियावहाय आं बेखौनो बुंनांगोन बे आंनि समस्थियावहाय गिबि खेबनि थाखाय आङो जिहेतु स्पेसियेल सेन्ट्रेल एसिस्टेन्टनिफ्राय कोटि फैसा बेवहाय मोनदोंमोन साबडिभिजननि लाइब्रेरि बे लाइब्रेरिया अलरेडि लुफुंबाय नाथाय इन'ग्रेसन खालामनाय जायाखिसै आरो बेबादिनो 48 लाख माने थाखानि आइबि नैबे बरमादिलि आइबियावहाय लुफुंबाय बेखौबो आं इन'ग्रेसन खालामनाय जायाखिसै 61 लाख थाखानि एजुकेसन डिपार्टमेन्टनि डिमाकुसि हायार सेकेन्डारि शेखर शंकर देब मिसन हायार सेकेन्डारि डिमाकुसियाव लुफुंनाय जाबाय खिन्थु इन'ग्रेसन खालामनाय जायाखिसै थिग बेबायदिनो 65 लाखनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि गेस्ट हाउस अलरेडि डिमाकुसियावहाय लुफुंनाय जाबाय बेखौबो इन'ग्रेसन खालामनाय जायाखिसै बेनि अनगायै आङो आरोबाव लामा सामा खालामनाय जाबाय लामायाथ' बुंनो थाङोब्ला गोबां PMJSYनि माने अधीनावहाय जेसेबांखिनि रास्ताफोर जाबाय आंनि बे समस्थियावहाय थोंजोङै बुङोब्ला आंनि बे 5 बोसोरनि गेजेरजों आरो लोगोसे मदद होफादों जोंनि सखसथिराव पानेरि बिधानसभा समस्थिनि बिधायिका मानिजाथाव रसिमा कमल बसुमतारी बायदियाव बिथांनि दैदेननायजों आरो आंनि नाजानायजों जों गासै आंनि बे समस्थियावहाय 18थासो PMJSY गोलाव गोलाव लामाखौ जों बानायनाय जादों बे 5 बोसोरनि गेजेरजों आरो लोगोसे स्पेसियेल फान्डनिफ्रायबो आङो दोंसे लामाखौ बानायबाय थादों आरो PWD माने SOPD आथिखालाव AOPमोन माने आगोलाव AOP होननानै बुङोमोन एनुवेल अपारेशन प्लेन बे प्लेन फान्डनिफ्राय दोंनै लामा आं बानायबाय थादों दोंसे लामाया अलरेडि जोबनो थांगासिनो दं आरो दोंसे लामायाहाय जुरिजेनबाय दा बेबायदिनो लामा सामाफोरखौ आं बानायबाय आरो कालभारखौ आङो 95सो कालभार MJNरेगानिफ्रायबो आरो लोगोसे गुबुन गुबुन माने हेडनिफ्रायबो लाफाजोबनानै आंनि बे समस्थियावहाय गासै माने 95सो कालभार ब्रिज बेबादि आं बानायनाय जाबाय आरो बे 5 बोसोरावहाय आरो बेजोंनो लोगोसे MJNरेगानि माने माखासे फिसा फिसा खामानिफोर आं बानायबाय कालचार डिपार्टमेन्टनि अपेन स्टेजफोर माखासे आं बानायबाय BCDC अफिस माखासे माने बानायबाय बे फिफ्थ फाइनान्स स्टेट माने फिफ्थ फाइनान्स कमिसननिफ्राय माने जोङो फैसा एसे मोनदोंमोन बे फैसानिफ्रायनो आङो दायो मथा मथि गंबासो BCDC 25 लाखनि गंसेयाव 25 लाख रां बेबादिहाय दायो आथिखालाव बानायबाय थादों
अलरेडि गंथामा कमप्लिट जाबाय एलिगेसनबो जाबाय दा आरो गंनैया जुरिजेनदों मावगोन माने खम समनि गेजेराव निस्सय बे गंनैयाबो जाफुंगोन आरो दा बेबायदिनो गोबां खामानि मावबाय आरो लोगोसे निबनुवा समस्या जोंनावथ' माखासे समस्या दङ माने जायफ्रा फरायसा आरो बिसोर फरायसाबाबो मोजां रोखोमै सिस्टेम खालामनानै क्वालिफाइड जानानै गोदोसो बिसोरो एस्टाब्लिश जानो हायाखै दा बेखायनो आं गेजेर ससेयावहाय डिस्ट्रिक्टनिफ्रायनो अर्गानाइज खालामनानै मरंगाजुरि आर्मि केम्पआवहाय जायफ्रा माने आर्मियाव गोसो गुदुं माने खारनो बारनो हायो आरो बेबायदिनो एज थानाय बैसो थानाय बै सेंग्राफोरखौहाय आङो बुथुमनानै बिथांमोनखौहाय आङो अर्गानाइज खालामनानै बे बरंगाजुरि आर्मि केम्पनिफ्राय 25 जन माने गथ'फोरखौ आङो आर्मि रिक्रुटमेन्टआव हरनाय जादों आरो बेबायदिनो बोसोरनैसो ट्रेनिं होहोनानै आसाम पुलिसावबो आङो 6 जनसो माने गथ'फोरखौहाय बेबायदिनो माने रिक्रुटमेन्ट होनाय जादों बेनि अनगायै आं गुबुन गुबुन माने गथ'फोरनो जेनेबा बबेबा मेडिकेल डिपार्टमेन्टआवहाय NEMआनो जा GNEMआनो जा बा बेबायदिनो फार्मासिस्टआनो जा बा सोरबा माने मा होनना बुङो वार्डेन गार्डआनो जा वार्ड बयआनो जा वार्ड गार्डआनो जा बेबादि माने पस्टआवहायबो आं माखासे माने गथ'फोरखौहाय एस्टाब्लिश खालामनाय जादों ओमफ्राय ITI आवबो आङो बेबायदिनो एपइन्टमेन्ट होनाय जादों माने गथ'फोरखौ हेल्प खालामनाय जादों आरो ओमफ्राय कन्ट्रेक्सुवेलावबो मथा मथि आङो गथ'फोरखौ हेल्प खालामनाय जादों लोगोसे टिचार्सआवबो आं खनसेयैनो 25 जनसो एपइन्टमेन्टखौ लाबोनाय जादों 99नि मोनसे गोजाम केसफोर बे गोजाम केसखौहायबो आं गावनो नांस्लाबनानै बिथांमोननि बे एपइन्टमेन्टखौ आङो रिकभारि खालामनाय जादों आरो दा गोदानबाव माने 2001नि बै आगोलाव थालांनाय BScनि समावहायनो टार्मिनेट जानानै थानाय इलिगेलि टार्मिनेट जादोंमोन बिथांमोना दा लिगेलि बिसोरो कर्टनि जाज लानानै जाजमेन्ट अलरेडि मोनबायमोन आरो बिसोरो आखौ माने फिन एपइन्टमेन्ट मोननायनि पसिबिलिटिया जाबायमोन आरो दा स्टेट गभर्नमेन्टआ डिसिसन लाखांनायनि उनावहाय बिथांमोननि पस्टआ अलरेडि टार्मिनेट जाबाय बेखायनो BScनिफ्राय बै समाव जायफ्रा थालांनायमोन बे थालांनाय केसखौनो गोजाम केसखौनो आङो लाफिननानै देग्लाय 67 जन माने केन्डिडेट टिचार्सफोरखौ आं एपइन्टमेन्ट होनो इसेल' बाखि थाबाय आरो एपइन्टमेन्टल'सो मोननो गोनांमोन बाखि गासैबो खामानिफ्रा जाजोब्बायमोन आरो मडेल कड अफ कन्डाक्ट नैबे BTCनि बिसायख'थिनि थाखाय जेला फैबाय कमिसना जारि खालामनायनि थाखाय बे खामानिखौ मावफुंनो हायासै दा बेबो आंनि थाखाय मोनसे आदोरा खामानि आरो माबा जागौमोन आरो बेबादिनो लोगोसे आङो बांसिन जायफोर फरायसा जायफोर माने क्वालिफाइड माने गथ'फोर BA पास खालामनाय BCom पास खालामनाय BSc पास खालामनाय नङाबा MA मास्टार डिग्रिसिम पास खालामनाय बा टेक्निकेल लाइननि मास्टार डिग्रिसिम पास खालामनाय बा BA माने बेचेलारसिम पास खालामनाय गथ'फोरखौबो आङो सम सम माने NDA कचिं CDS कचिं UPSC कचिं दा बिदिनो केरियार काउन्सिलिं बेफोरखौ आङो बोसोरफ्रोमबो लाबाय थायोमोन स्पेसियेलि आङो UPSC कचिंनि थाखाय बोसोरबा मोनबाय बोसोरबायावबो आं बोसोरबा माने सर्ट टार्म UPSC कचिंखौ होनाय जादों आरो दा बिदिनो खामानि मावलांदोंमोन खिन्थु आंनि खामानि मावनाया आद्रा जाबाय थाबाय मावजोबनो हायाखिसै कालसारनि बेलायावहायबो बैयाव जोंहा नेसनेल लेभेलावहाय मोनसे माने भलिबल कम्पिटिसन जायो कक्राबारियावहाय अन्थाइग्रा अल इन्डिया अन्थाइग्रा बड'सा गल्ड काप भलिबल चेम्पियनशिप होननाय बिनि गेजेरजोंबो आङो जायफ्रा हारिमुआव मोजां माने गियान दं नलेज दं बा गोसो गुदुं आरो जेनेबा उथिफुबाय थानाय जेनेरेसनफोर बिसोरनोबो आङो मोनसे स्टेटास बेयावहाय होनाय जादोंमोन बोसोरथाम आं कम्पिटिसन कालसार कम्पिटिसन माने प्राइज माने सिस्टेम बानायनानै आं होनायमोन आरो फार्स्ट प्राइजखौ आङो 50,000 सेकेन्ड प्राइजखौ आङो 30,000 थार्ड प्राइजखौ आङो 20,000 बेबायदिहाय बोसोरथाम कन्टिनिउसलि आङो बै माने उन्दै जेनेरेसनफोरनि थाखाय कम्पिटिसन आं खालामनाय जादोंमोन बेवहाय मोनब्रै जिल्लानिफ्रायबो मोनफ्रोमबो बोसोरावनो माने साबाहाय कम्पिटिटर्स जों लानाय जादोंमोन आरो बेबायदिनो अर्गानाइज खालामनानै गथ'फोरखौ एसे मटिभेसन होनाय जादों दा बेबायदि आं खामानि मावदोंमोन आरो खिन्थु मावब्लाबो आङो मावफुंजोबनो हायाखै गोबां खामानि दं आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनिबो माखासे समस्याफोर थाबाय जाथि गथ' भाबै थाबाय ओनसोलनि बायदिसिना गोग्लैसोनाय माखासे समस्याफोरबो थाबाय दा बेफोरखौ आं मावजोबनो हायाखै दा बेखायनो आसा फारिदों देग्लाय जिहेतु आं माने जोंनि मानिजाथाव हाग्रामा महिलारि जोंनि BPF दोलोनि आफादगिरि आरो लोगोसे BDCनि चिफमोन बिथाङा बारग' जाबाय बिथाङा खनसे नङा खननै नङा खनथाम चिफ जाबाय दा बिथांनि दैदेननाय आरो बिथांनि अननायावनो बिथांनि बोर साबसिननायावनो आं थांनाय बोसोराव गिबि खेबनि थाखाय राजखान्थियाव आगान होजेननो आं सम मोनबाय टिकेटबो मोनबाय इलेक्सनबो गेलेबाय देरहाबायबो आं खामानि मावनोबो मोनबाय रायजो राजानि आं आशीर्बादबो मोनबाय
देग्लायबो बिथांनि अननायावनो आं टिकेटखौ मोनफिनबाय आरो आसा फारिदों जे रायजो राजानि अननाय रायजो राजानि आशीर्बाद रायजो राजानि बोसोन होनाय बे गासैबो माने परामर्सखौ लानानै फैबाय थानाय समफ्राव आरो जेसेबां हायो आंनि थालांनाय खामानिफोरखौ मावफुंजोबनो आरो गोदान प्लेनिं लानानै जाहाथे मावफुंनो हायो बेखौनो आं गजाथिदों। जोंनियाव मोनसे आयदा थायो माने पलिटिकेलनियावबो मोनसे एजेन्डा थाखायो साबजेक्ट थाखायो थांखि बिथांखि मा थांखि लानानै पलिटिकेलखौहाय लांगोन गावनि दोलोखौ लांगोन बेबो थांखि थायो आरो गभर्नमेन्टनियावबो आलादाहाय गासैबो सामग्रिक भाबे ओनसोल जिल्ला बायदिसिना एरियाफोरखौ लाफानानै बा बिदिनो जाति जनगोष्ठीनि माखासे समस्याफोरखौ लाफानानै एजेन्डा थाखायो साबजेक्ट थाखायो आरो प्लेनिं स्ट्रेटेजि थाखायो। दा बे हिसाबैसो सरकारि किसु माने अनुदान आसनिफ्राबो 5 बोसोरै आसनि थायो 10 बोसोरै आसनि थायो 7 बोसोरै आसनि थायो। दा बेबायदिनो बोसोर वाइसआवहाय किसु प्लेनिं आरो स्ट्रेटेजि माने फान्डफ्रा फैयो आरो जेब्ला फान्ड फैयो अब्लानो मावनो हायो जेब्ला फैया अब्लानो माने मावनो हाया आरो फैयोब्लाबो गोबां समावहाय माब्लाबा बिदिनो एसे खेलिमेलिबो जानो हागौ हयथ' अफिसारफोरनि बेलायावहाय हयथ' कर्मिफोरनि बेलायावहाय हयथ' रायजो राजाफोरनि बेलायावहाय जों सिनसियार नङैनि थाखायबो माखासे खामानिफ्रा बिदि मोजां रोखोमै जाया। दा बेखायनो आं खावलायगोन उनफ्राव फैनाय समावहाय जों बयबो लैहोर लैहोर जि खामानियानो फैया मानो जि दोलोनिफ्रायनो जों मावनाय जाया मानो जि सरकारानो फैया मानो जुदि खामानि मावनो नांगौ जायोब्ला समाजनि थाखाय मोजां खामानि मावनांगौ जायोब्ला सिगांग्रो जों खजाब जानांगोन साग्रिद जानांगोन जोङो बयबो बिबानखौ रुजुनानै लानानै खामानिखौ मावनानै लानो रोंनांगोन। जे आंनि खामानि नङा जोंनि खामानि नङा होननानै गोजान जानानै बेखौ समालोचनाल' खालामोब्ला क्रिटिसाइजल' खालामोब्ला बिनि थाखाय जौगानाय फैनाय नङा बा खामानिया क्वालिटि बा मोजां जानाय नङा आरो दा बेबायदिनो आं सानो दा फैबाय थानाय समफ्रावहाय जों बयबो लैहोर लैहोर बयबो खौसेयै जानानै जोंनि खामानि मावनांगौ आरो मोननांगौ मोन्थायफोरखौहाय जों लानो हायो बा मावनो हायो बेखौनो आं थांखि लादों। निस्सय आं माने बेबादिनो क'अपारेसनखौ क'अर्डिनेसनखौ आं मोनगोन होननानै सानदों आरो फैबाय थानाय समफ्रावहाय। सार अपोजिशन पार्टिफ्रा बुंदो आरो जेनेबा बिसोरनि बादिब्ला जेनिखि BPF 17 इयार्स रायजो खुंबाय बेयाव जेनेबा बांसिन करापसनासो जादों माने जानायल' जादों बिदि बुंनाय मा बुङो नोंथाङा बेनि सायाव? खोथाजोंथ' बहुत खोथाखौ बुंनो हायो प्रेक्टिकेलावहाय बा जोङो सालिजारि नायोब्ला जों माखासे खोथाखौ जों नुनो हायो प्रेक्टिकेलजों आरो खोथा बुंनायजों एसे फाराग दंखायो। बुंनोथ' गोबांखौनो हायो जोंबोथ' गोबां बुंनो हागोन दिनैहाय जेनेबा BTC आव आरो मावबावनांगौ खोथा गैला बा खामानि गैला गासिबो खामानि जाजोबखाबाय मावबावनांगौनि आरो जेबो गैला बेखौ जों बुंनो हायो बुङोब्ला नाथाय बुंब्लाबो फोजोबनो हाखाया। दा नों नायदो दिनै कारापसन जादों होननानै बुंदों बोरै कारापसन जादों बेनि 17 इयार्स बेक माखासे एटियाखौ नायोब्ला जों नुनो मोनो जायफ्रा मानसिया बुंदों बेबादि मानसियानो दिनै BPF दोलोखौ BPFखौ दादोंमोन UPPLखौ दादों UPP दादों UPPL दादों ECDR दादों राजखान्थियारि हान्जा दादों। हान्जा दाखांनायनि उनाव बिसोरो माखासे स्ट्रेटेजि पलिसि लाबाय माबाय साक्सेस जायैनि थाखाय बिथांमोनावहाय मोनसे गोसोआवनो जाखांफैनाय एन्टि इनकामिन्सि गाज्रि मोननाय थाखायो। दा नंगौबो गोलाव सम माने सालायखांनायनि बेलायावहाय माखासे अपोजिसनफ्रा बारानिफ्राय बारा जायो गावसिनि आसनाव लांनो हायैनि थाखायनो हयथ' बिथांमोना बेबादि माखासे डायलगखौहाय बुंनो गोनां जायो पाब्लिकखौ डाइभार्सन खालामनो थाखाय दा पाब्लिकनो एसे मेसेज होनो थाखाय आरो दा सा सिङै जों नायोब्ला नुगोन 17 इयार्सनि आगोल बै समावनो भारतआ उदां जानायनि उननिफ्राय 50-60 बोसोरसो सिगां बे ओनसोलफ्रावहाय जेबो गैखायामोन जायनि जाहोनाव आन्दलन खालामबाय सोमावसारबाय जायनि जाहोनाव जों बिखुंनानै लानो गोनां जाहैबाय बा बेबायदिनो सरकारजों नाङै जों जुजिनो गोनां जाबाय। जोंनि माखासे जोहोलावजो बिथांमोनाबो जिउ गारनो गोनां जाहैबाय। आन्दलन सोमावसारनायाथ' जोंहा मोनसेल' जायाखै गोदो समनि दिनै 50 बोसोरसो जाबाय जोंनि आन्दलना जों बर' समाजावहाय फैयै बायदिसिना आन्दलनखौ सोमावसारनायखौ खालामखांनानै जोङो जोंनि नांगौ बायदियै फारि फारि जों खालामनानै लानो हादोंब्लाबो साक्सेस जाजोबाखै। बेबादिनो 1993आवहाय माने BSC सुक्ति जाबाय बेबादिनो सोमावसारनानै आरो 2003नि 10 फेब्रुवारियावहाय BTC जाबाय थांनाय 2020 मायथाइनि 27 माने जानुवारियावहाय आरो गोदान BTR सुक्तिखौ जों खालामफिनबाय। दा बेबादिनो फैयै माखासे सोमावसारनायफ्रा जाबोबाय बेयाव जों बयबो मिथिखायो जों रोंखाजोबनाय बुजिखाजोबनाय जोंखौ सोर डिसक्रिमिनेसन खालामदों जोंखौ सोर माने डमिनेट खालामदों जोंखौ सोर सासन खालामदों जायनि जाहोनाव जोंनि प्रायप'खौ जों दासिमबो जों मोननो हायाखै।
जोंनि गेजेरावहाय जों बुंबायसो थादों खोथाजों प्रेक्टिकेलि फिल्डआवहाय जों मोजां एसेसमेन्ट स्टाडि खालामोब्ला बेवहाय जेबो मिनिं गैया जों जा एसे मोनसे सुबिदा मोन्दों एफा एनै खामानि मावदों बेवहाय सोरबाया न' बां लुदों सोरबाया माबा गारि गुरा बायनो हादों बेखौनो सोरबाया नायनोबो बादों सोरबाया मोनहैया खालामना होया दा बे मोनसे जाहोन जानानै दङ दा बेखायनो आं थोंजोङै बेबायदि आर्गुमेन्ट प्लेस खालामनो लुबैयाखै सोरखौबा आङो बेबायदि प्रतिक्रिया आं खालामनो लुबैयाखै जोंनि थांखि बिथांखिया बे बर' जाथि हिसाबै जाथिया मोनसे इसु बेस जाथिखा जों सोमावसारनाया हयथ' जों बिटिआर जाखांनायनि उनाव गैला होननानै बुंदों बियो नेभार मालाबाबो जानो हाया बियो उनावहायब्लाबो जों हयथ' सोमावसारनोबो गोनां जाहैनो हागौ बिटिआरआथ' दिनै 100% साक्सेसफुल नङा जोंनि जाथिनि थाखाय बे जे जोंहा मोनसे सान्थि आल'सना दंखायोमोन एनडिएफबिआ मोनसे इस्यु लानानै मोनसे संगठन गोलाव सम माने सोमावसारबोबाय बिसोरनि थांखियाबोथ' जानांगौ आरो बिथांमोना माखासे थांखिजों फैनायनिखायनो माखासे सम बिथांमोना माखासे माबाजों मोगा मोगि जानोबो गोनां जाबाय फैलायलायनो गोनां जाबाय बिदा फंबायनि गेजेरजों आरो लोगोसे पुलिस आर्मिफोरजोंबो बायदिसिना बिथाङा खामजाबाय बिथांमोना खामजाजोब्बाय दिनैसिमबो माने फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथाङा जेलावनो दं सारा जिबन बिथाङा जेल जानायनि मोनसे माबायावहाय फैबाय दा बेबायदिनो बिथांजों लोगोसे एनआइएआव माखासे माने एनआइएआव माने माखासे केस थानाय जोबथेसालियावबो थानाय आरो बाहेरायावबो थानाय माखासे सोद्रोमाफोर एनडिएफबिनि दं बिथांमोननि माखासे समस्याफ्राबो जोबनांगौ जाहैबाय जाथि हिसाबै आरो जोंनि जाथिनि इस्युआबो बिथांमोनजोंनो बे सोमावसारनायनि माने थांखियैनो जाफुंनांगौ जाहैनायनि थाखाय बिटिआरखौ जों बयबो खौसेयै ज' जानानै लाबोबाय दा बेयाव जोंहा बुंनांगौ बाथ्राया बेसो नोंनि आंनि जेबो खोथा गैया जाथिनि जायखिजाया मोनसे एकर्ड जादोंब्ला बेखौ जोङो फेदेरनो फोलावनो मोजां रोखोमै खालामनांगौ जायोब्ला सोरबा मोनसेल' एंगेलनिफ्राय आंसो हागोन होननानै बुंना लानाया जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक जागोन सोरबा प्रमदआ फार्स्ट माने सेक्रेटारि हिसाबै आंसो इमप्लिमेन्ट खालामगोन होनना बुङोबा आंनि दारासो आं बेखौ मावनो हागोन होननानै बुङोब्ला बे जानाय नङा दुलाराय बर' माहारिनि गेजेराव जेसेबांखिनि दैदेनगिरि बिबानगिरि सानसुमै मेलेमजिबि दं रायजो राजाफोर दङ जायबायदि मानसिफ्रा दिनै खोथा बाथ्रा बुंनो मोनाखै बिथांमोननिबो फायबो जोङो माखासे रोजा रोजा माने मदद माने थुलुंगानायखौ जोंनो नांगोन अब्लासो सानसे समावहाय बे बिटिआरआ मोगथाङाव जाफुंहैनो हागौ बिनि अनगायैबो जोङो गुबुन जाथि जनगोष्ठीफोरखौहायबो जों खौसेयै लांफानांगोन आरो बिथांमोनखौबो जों बुजिहोनो हानांगोन बिटिआरआ मा बुस्थु आरो बिटिआरजों जों माबोरैहाय बिथांमोननोबो अधिकार होनानै जोंनि बे ओनसोलनि जौगानाय हाबाफारि बा खामानिफोरखौहाय जोङो मावफुंनो हागोन अब्लासो जों बिथांमोननिफ्रायबो जों मदद मोननो हागोन आरो जोंनि बे बिटिआरआ साक्सेस जागोन बेखौ खालामालासिनो दायो जोंनि गेजेराव मा जादों बिटिसिनि थाखायनो जों निर्बासन फैदों दा बिटिसिखौ सेख'नाय लानाय फैनायनि बा मोननायनि आरो बेखौनो लानानै बांसिन माने जुजिलायबाय थादों थांखियाथ' जोंहा आलदासो जोंनि जायखिजाया सरकार फैया मानो जोंनि गेजेरावहाय जों बेबादि समालोचना खालामालासिनो जाहाथे जोंनि खैसारिया जोंखौ गाख्रेबनो हाया नाख्रेबनो हाया बेखौसो जों नोजोर बोनांगौ दायोथ' जों बुंनो थाङो जोंनि नुनायाव जों नंगौ बिजेपि एजिपि बिपिएफ जों खौसेयैनो आसाम सरकार सालायदों केन्द्रीय सरकारावबो जोङो लोगोसे मुखामुखि जानानै दङ आरो जोङो बिटिसिआव जोङो निजा बबे हारसिङैनो बिपिएफ सरकार हिसाबै जों बोसोरसे नङा बोसोरनै नङा बोसोरथाम 5 बोसोरै जोङो सरकार खालामबाय रायजोनो जोङो मा होनो हादों हायाखै जों माबा नङा माबा मोनसेबाबो जोङो नेरसोनजों देखायनो हाबाय दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटि जाबाय CIT जाबाय एयारपर्टआ जाबाय मेडिकेल कलेज लुफुंबाय थादों फरेस्ट कलेज बा बिदिनो मोनफ्रोमबो जिल्लायाव इन्जिनियारिं कलेज बा एग्रिकालसार कलेज बेबादि लुफुंनायनि थाखाय माखासे थांखि बिथांखि दंबावो आरो बेजोंनो लोगोसेयैनो कार्बि आंलंनि इस्यु डिमा हासावनि इस्यु जायफ्रा बर'फ्रा दासिमबो ST स्टेटास मोनाखै बेनि थाखायबो जों जुजिगासिनो दं दा बे गोलाव 15 बोसोर 17 बोसोरनि गेजेरावहाय जों जा एसे बोलो मोननानै आसाम सरकारजों बा गुबुनजोंब्लाबो थाफानानैब्लाबो मोनसे समावहाय कंग्रेसजों थाफाबाय बेयावबो जों साथामनि माने मन्थ्रि मोनबाय MLA जों मोनबाय आरो लोगोसे जोंहा MP सानै दंबावोमोन बै समावहाय दा नै बिजेपि सरकारजों थांनाय समावहायबो जोङो 3 मन्थ्रि मोनबाय 12 जन MLA गासै MP सासे दङ दा बेबादिनो जोङो माखासे पावारफोरखौ जोंनि गेजेरावहाय लानानै जोङो खामानि मावलांबाय थादों एसे जायफोरखौ जों मोनाखैमोन जायफोरखौ जों खालामनो हायाखैमोन दा बेबादिनो बे पलिटिकेल एरेन्जमेन्ट बे सिटुएसना जोंनियावहाय बेबादि मोनसे मोजां पजिसन फैनायनि थाखायसो दिनै आरोबाव गोदानै माने NDPनि समस्याफोरखौ सुफुंनो थाखाय जोङो आन्दलनबो खालामनो मोनबाय नङाब्लाथ' जों असम सरकारा माब्लाबानो आन्दलनखौ बेन खालामनानै दोनगौमोन केन्द्रीय सरकाराबो बेन खालामनानै दोनगौमोन जोंनि लुबैनाय गांनाय उखैनाय नागिरनाय माखासे बे सोमावसारनायनि गेजेरजों बाथ्रा बुंनाय बाथ्राफोरखौहाय
जों बुंनोनो बेबादि खाबु मोननाय नङा दा दिनै जों मोनबाय मोनखांनायनि उनाव जोंनि जाथायफ्राबो मोजां रोखोमै जाबोबाय थाबाय जों जायखौ लुबैदों बेखौनो जों खालामनो हाबोबाय थादों मोनफा मोनफा खिन्थु जों एसे धर्ज आखारैनो थांनो नांगौमोन आरो दा आं बुङोब्लाथ' जों सोरखौबा सोमावसारना खालामनांगोन जेरैबायदि जोंखौ सोमावसारना खालामबाय थादों दा बेखायनो आङो दिनैनि नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरबाय दायो इसिबां माने बुंनो गोनां दरखारानो गैखाथारा रायजोफोरखौ बुजायनानै होग्रो नोंथांमोननि थांखि बिथांखिया मा मोजां रोखोमै खामानि मावगोन बारु जोङो 17 इयार्सआव 15 बोसोराव जेबो खामानि मावनोनो हाखाथाराखिसै सिरि थारोब्ला जोंखौलाय मानो नांगौ बिपिएफआनो थानो नांखालाबाथ' बिपिएफनि खोथाखौ सावरायनोनो नांला बिथांमोननि इउपिपिएलनि जा थांखि बिथांखि बिथांमोननि थांखिखौनो मोजां रायजो राजानि सिगाङावहाय फोरमायनानै हो मा खामानि मावनो नागिरदों बिथांमोना बेबादि गाज्रि खामानि मावदों मा मावदों बेखौ बुंलायलायाब्लाथ' जेबो दरखारानो गैया बिथांमोननि सासना मोजां जायाखिसै होनना बुंना दोनबानो दा जों गोदान माने मोनसे पलिसि स्ट्रेटेजि जों मोजां मोनसे समखौ लानो नागिरदों बेवहाय नोंथांमोना लैहोर लैहोर जोंखौ मदद होनांगौ बेखौल'सो खावलायनांगौ बिथांमोना नाथाय गोबां बाथ्रायावहाय बिथांमोना जोंखौ एलिगेसन होदों बिथांमोनानो जुदि फैबाय थानाय समफ्रावहाय इउपिपिएल सरकार जायोब्ला जुदि एखे रोखोमैनो सरकारनि खुंथाय बेबस्थाफ्रा जुदि जायोब्ला बेबादि कारापसन जानायनि खोथाखौनो जों बुंफिननो गोनां जायोब्ला अब्लानो बिसोरनि फिननाया मा थागोन बिसोरनि भेलुआ मा थागोन बेखौ जों उनावहाय मिथिनो हासिगोन आरो दा बेखायनो आङो बुंबाय दिनैनि हालोदा मोजां नङा बर' राजनितिया जोंनि समाजाव जेरैबायदि राजनितिनि माने आगाना थानांगौ खामानिया थानांगौ दिनै बेबादि जाखायाखै जों बैसोबो जायाखै राजनितिनि बेलायावहाय जोङो राजनितिबिद हिसाबै गावखौ सिनायथि लानाय जादों आंथ' बिराद गोदान खिन्थु 5 बोसोरल'सो जादों आं बेबादि नेता जानाया बिनि आगोलावथ' आं बेबादि नेताबो नङामोन आङो सामान्य बिपिएफनि कर्मिमोन रायजो राजानि अननाय दैदेनगिरिफोरनि अननाय आरो बेनिफ्राय जोंनि दोलोनि जिथु स्पिरिट बे स्पिरिटनि माने मोनथायावसो आङो जेनेबा टिकेटबो मोनबाय इलेक्सनबो गेलेबाय देरहाबायबो आं समाजनि खामानि मावनो थाखाय बे खाबुखौ मोनबाय आच्छा सार मिथिनाय बायदिब्ला नोंथांमोननि दोलोनिफ्राय बहुत बास्लायदों माने बिनि सायाव नोंथाङा मा बुङो बेलेग दोलोआव बास्लायदों आरो बेथ' गणतन्त्र जोंनि बिपिएफनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना हयथ' माबा मोनसे बिथांमोननियावहाय खुब थानो हागौ गाज्रि मोननाय थानो हागौ गाज्रि मोननाय जेला मोनसे दोलोनि गेजेरावहाय फैयो जायो अब्लाना थांलाय फैलाया जाखायो दिनै बिजेपिनियावबो बिजेपिनि दोलोनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि मेम्बार सदस्यफ्राबो बिदिनो कंग्रेसआव थांलाय फैलाय बिदिनो जायो कंग्रेसनियाबो बिदिनो बिजेपिआव फैयो बा बिजेपिनियाबो कंग्रेसआव थाङो बे जाखायो डेम'क्रेसियाव बयहाबो अधिकार दंखायो इउपिपिएलआवबोथ' जोंनियावबोथ' गोबां फैदों इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरिया बिपिएफआव गोबां जइन जाफैदों आरो जोंनि खोनानायाव इउपिपिएलनिया मेक्सिमाम बिजेपिआव थांदों जों बेखौबो जों नुनो मोनदों खिन्थु दुर्भाग्यजनक बाथ्राया बिसोर दिनै जोङो पलिटिकेलि मिसिउर नङा मिसिउर जायाखै आरो मिसिउर जानोबो जोंहा सम सफैयाखै मिसिउर जेला जागोन जोंहा फुल फ्लेजेड सेपारेट स्टेट जागोन जोंनि गावखौनो खुंनायनि गोहो फुल फ्लेजेड बे मोन्थायखौ जों मोनगोन अब्लासो जोङो पलिटिकेलि जोङो मिसिउर जानो थाखाय मोनसे प्लेटफर्मखौ जोङो स्टार्ट खालामगोन दा जोंहा पलिटिकेलि मिसिउर नङा जोंनि बिपिएफ दोलोआ दिनै 15 बोसोर थाबाय जों रनक खलेबाबो सोरनिबा माने फाफ्लियाव सिलाइखौ दोननानैब्लाबो जों गावनानै जोंनि मोननांगौ मोन्थायखौ एसेब्लाबो जों मोननो हाबाय फैबाय थानाय समफ्रानो बिदिबो जायाबो जानो हागौ दिनै जोंनि नुनायाव खोनानायाव ओरैबायदि खोनायो माने प्रमद बरुवा माने आरएसएसनि एजेन्ट जानानै दङ सिं सिङै खिन्थु जानानै दंमारोब्ला बिनि थांखिया मा बर' जातिखौ गायसननायनि थांखि दा बे आरएसएस जानानै दुलाराय भारतबर्षआवहाय हिन्दु समाजखौ गायसननायनि थांखि आरो बेजों लोगोसेनो बेहा माने बिजेपिनि मोनसे ट्रेन्डआ क्लियार जानानै दंखाबाय थायो भारतीय जनता पार्टियाव पार्टि हिसाबै नेसनेल पार्टि हिसाबै नेसनेल पार्टिनि सासे दैदेनगिरि बिबानगिरि हिसाबै बिथाङा बेवहाय खामानि मावनायनि थाखाय रेडि चेनेलाइज जानानै दंखायो जों जिहेतु नंमारगौब्ला खोथाया ओरैनोथ' ओंखारा मानसिफोरनि खोथायाव बेबायदि खोथा ओंखारा दा बेखायनो जों बुंदों दायो जोंनियाव नेसनेल स्पिरिटआ फैथ'नाङा नेसनेल पार्टिनि स्पिरिटआ जाफैथ'थों दरखार जायोबा इउपिपिएल खालामनानैनो नों सोलिथ' दरखार जायोब्ला माने बिपिएफ खालामनानै सोलिथ' बिनि गेजेरजोंनो खामानि मावथ' साननैसो बर'नि जेसेबांखिनि गांनाय उखैनाय लाबोनो हायो नामा मोननो हायो नामा माबानिफ्राय सेन्ट्रेल सरकार माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ मावग्रो दा नों बेखौ मावालाबासिनो डाइरेक्ट नेसनेलाइज जुदि जायोब्ला नेसनेल पार्टिनि स्पिरिटआव नों जुदि हाबसोनानै खामानि मावोब्ला नों गाबोननो नोंनि
जिবিলাক भाइटेल जातिनि इस्युमोन बेखौ नों बावगारनांगोन खारन बिसोरनि ताला साबिया दिल्लीयाव थायो जोंनियाबो क'क्राझारावनो थायो बा जेरावनो मेरावनो जोंनि ताला साबिया थाखानायखाय जों गावनो माने रायज्लायनानै सेरावनो मोननायखाय जोङो जोंनि माने समस्याफोरखौ समाधान खालामना लानो थाखाय सलिउसन खालामना लानो थाखाय गोरलै जायो नाथाय ताला साबिया जेला दिल्लीयाव थागोन दिल्लीनि मेकानिजमा जेलासिम एक्सेप्ट जाया अब्लासिम नोंनि इस्युआ नोंनि माने डिमान्ड नोंनि जेसेबांखिनि माबा दं थांखि बिथांखि दं मालाबाबो जाफुंनाय नङा दा बे बेलायावनो जों गिदिर जानानै फैदों दायो जोंखौ ओरैबायदि इन्सपिरेसन होबाय थादों मटिभेसन होबाय थादों सुलायबाय थादों पारसु खालामबाय थादों नोंसोर फैयोबा फैसादो बिजेपियावनो फै मावोब्ला मावसादो बिजेपि जानानै खालामसादो दा दिनैनि इउपिपिएलआ बे अबस्था जानो थांबाय थादों बिजेपिजों मिथिदालि खालामबाय थादों जोंथ' बिजेपि जायाखैना जों एलायन्ससो खालामदों बिपिएफआ आलदा प्रिन्सिपल दङ आइडिय'लजि दङ आलदा थांखि बिथांखि दङ जों मालाबाबो बिजेपि जायाखै बेखायनो जोङो नैबे माने बिटिसिआवहाय जों हारसिङैनो खनसे नङा खननै नङा खनथाम बिपिएफआ सरकार खालामबाय नङाब्लाथ' मालाबानो बिजेपिजों मालाबानो कंग्रेसजों खावसे जों बाहागो रानलायलायनानै जों सरकार खालामोमोन दासिमबो जों बेबादि खालामाखै जों बुंदोंब्लाबो आसामाव जिहेतु जोंहा फुल फ्लेजेड एलायन्स दङखाय देग्लायबो जों बुंदोंमोन लोगोसेयैनो जोङो बिजेपि एजिपि बिटिसिआवबो निर्बाचनखौ जों गेलेगोन सिट रानलायलायनानै सिट शेयारिं खालामलायलायनानै आरो बे थांखिया जायाखै गावबा गाव होजोब्बाय मोन 40 समस्तियावबो बिजेपिआबो केन्डिडेट होदों आरो बेनिफ्राय बिपिएफआबो केन्डिडेट होदों जों फ्रेन्डलिसो गेलेनाय जाहैबाय जों जेसेबांखिनि देरहायो बिजेपिआबो जेसेबांखिनि देरहायो उनावहाय जों जयैनो रायज्लायहरलाय सरकारखौ दागोन बे थांखिखौ जों रायज्लायनानै बिजेपि एजिपि आरो बिपिएफ जों रायज्लायनानै दोननाय जादों दा बेवहाय जों दाबो जोंनि गोसोआ बेबादि नङा हारसिङैनो जों गभर्नमेन्ट सालायगोन थांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि जों सरकार सालायदों फैबाय थानाय समावहायबो जों बेबादिनो जों सरकार सालायगोन नाथाय जों इउपिपिएल बादि हे हिरा हरुनियाजोंबो जों एलायन्स खालामाखै इउएडिएफजोंबो जों एलायन्स खालामाखै आरो ओमफ्राय बिजेपिजोंबो बिथांमोननि सिरि माने कनस्पिरेसि जों बिथांमोननि बादि जों कनस्पिरेसि जों खालामाखै जोंना थोंजों बिजेपिआ जुदि जोंखौ लानो हायोब्ला लाथों लानो हायाब्लाबो जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया बेखौ जों क्लियार खालामनाय जादों नाथाय जोंहा स्टेट लेभेलावहाय फुल फ्लेजेड एलायन्स दङ बेखायनो जोङो दिनै जोंनि नैबे बिटिसिनि माबायावहाय राजखान्थियाव जों बिथांमोनखौ एसे मदद बिदों बिथांमोना जोंनो मदद होआखै आरो आच्चा सार नोंथांनियाव जिथुनाखि अपोजिट पार्टिनि माबायदि गोहोम खोख्लैदों आंनियाव जेबो गोहोम खोख्लैनो हाया थांनायफ्रावहायबो बिथांमोननि थांखि बिथांखि बायदियैनो अपोजिसनफ्रा नांगौ बायदि बिथांमोना जुजिदोंमोन नाथाय आंजों हायाखै देग्लायबो हानाय नङा देग्लायबो अपोजिसन हिसाबै आंनि सेकेन्ड अपोजिसन हिसाबै फार्स्ट अपोजिसन हिसाबै इउपिपिएलआ जागोन सेकेन्डआवहाय बिजेपिआ फैगोन थार्डआव माने माबाया थागोन भटार्स पार्टिया थागोन नाथाय बिथांमोना आंखौ बुंदों आङो थार्डआव थागोन होनना बुंदों आं थार्डआव थायो दा फर्थआव थायो दे माने वानाव थायो बे निर्बाचनावसो मिथिगोन जायफ्रा भट होगोन बिनि उनावहायसो रिजाल्ट मोनोब्ला आं मिथिगोन दा हक बेयो बिथांमोननि साननाय बिथांमोननि हनाय बिथांमोननि मोनदांनाय आंनि मोनदांनायाव जोंनि खामानि मावनायावहाय जोंनि नुनायाव देग्लायबो जोङो 5,000 6,000 7,000 बांसिन भट मोननानै आरोबाव बिपिएफआनो देरहागोन नैबे 32 नं बिटिसि समस्तियाव भेरगाव समस्तियाव जिनिखि दायो जानिखि बुहुमनाङै कर'ना भाइरासनि थाखाय इलेक्सन जायैनि थाखाय जिनिखि रुल्सफोरा गभर्नमेन्टनि आखायाव थांबाय बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो दासो मेन पइन्टआवहाय फैदों नोंथांमोना बेथ' दुखुनांथावना बाथ्रा जोंथ' ट्राइबेल जाथि ट्राइबेल जनगोष्ठी जोङो ट्राइबेल जनजाति ट्राइबेला आलदाहै जोंहा मोनसे स्टेटआ जों बयनिख्रुइबो दुइसिन हारि उन्दैसिन हारि गोग्लैसोनाय हारि सारा माने भारतबर्षआवहाय जों बयनिख्रुइबो उनाव थानाय हारि बे हिसाबै जोंहा आलदाहै जोंनि मोन्थाय दंखायो बे मोन्थायफोरखौसो जों लानानै दिनै 6 शिडिउलनि आन्दाराव बिटिसिआबो जादों आच्चा बिटिसिआव 6 शिडिउल जादोंब्लाबो 6 शिडिउलखौ जोङो बै हाजोआरिफ्राव माने हाजोआव थानाय जायफोर गोग्लैसोना थानाय हारि बिसोरनि थाखायसो 6 शिडिउलखौ भारतनि संबिधाना माने थिनानै होयो नाथाय जोंनि आन्दलननि स्पिरिटआबो बेबायदि फैयै जोङो जिहेतु ट्राइबेलखामोन नालाय बर'फ्रा ट्राइबेलखा बेखायनो माने प्लेन्सआव थानाय बे माखासे ट्राइबेलफोरखौबो बिसोरनि स्टेटास होनांगौ जायोब्ला नैबेयावनो होजागोन 6 शिडिउलनि आन्दारावनो होजागोन बेखायनो जोंखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बे बिटिसिखौ 60 खालामनानै होदों दा बेवहाय आर्टिकेल लिरनानै दंखायो
20BA पेरा 2 मथे मा जायो मा दं बेवहाय मा गोहो दङ 16A पेरा 2 मथे गभर्नरा माबोरै रुल खालामनो हायो सेक्सुरेल काउन्सिलावहाय 6A पेरा 2 मथे गभर्नरा मा खालामनो हायो बे इन्डियान कनस्टिटिउसनाव लिरखानाय दङ फारि फारि दा जोंनि जिहेतु जोङो BPF दोलो हिसाबै आं डेपुटि स्पिकार हिसाबै जिहेतु इलेक्टेड मेम्बारमोन जोंनि टार्मसआ 5 बोसोरनि थाखाय फैयै फैयै नैबे थांनाय 27 एप्रिलावहाय टार्मसआ जोबदों बिनि आगोलनो जोंनावहाय मोनसे नियम दंखायोमोन आरो जोंनि काउन्सिलखौ माबा मोनसे खालामनांगौ जायोब्ला स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय नङाब्ला माने गभर्नरा थोंजोङै जिहेतु बियो कनस्टिटिउसनेल हेड गभर्नरा जोंनो मोनसे WT मेसेज हरो बा बिदिनो कनसाल्ट खालामनानै जायखिजाया खामानिखौ मावो 27 फैनायनि आगोलनो जोंनो जायखिजाया कनसाल्टेन्ट खालामनांगौमोन रिकमेन्ड लानांगौमोन जोंनि मिनिस्ट्रि अफ काउन्सिलनिफ्राय बेखौबो खालामाखिसै बिनि आगोल जिङो जिहेतु जोंहा एलायन्स थाखानायखाय चिफ मिनिस्टारजोंबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो पार्टी हिसाबै जोङो BPF दोलोआ BJPजों जों रायज्लाय आरो सरकार हिसाबैबो जों रायज्लाय जों बुंदोंमोन जे जिहेतु कर'ना भाइरासआ जेरावबो सारा मुलुगनाङैनो साग्लोबबाय जोंनि BTCआवबो निश्चय बेबायदि कन्डिसना फैनो हागौ बेनि थाखाय जोङो एलार्ट एवारनेस थानो थाखायनो जोङो सांग्रांथि जानो थाखायनो जथेस्थ माने सरकारनिबो प्रयोजन दङ जुदिअबा इलेक्सन कमिसनारा कड अफ कन्डाक्टखौ बेवहाय लागु खालामनानै दोनदों बिनि गेजेरजोंनो जों बेनि मामैब्लाबो जों रायजो राजाफोरखौ बोरैबा हेल्प होनो हायो नामा बेनि थाखाय गभर्नमेन्टनि प्रयोजन निश्चयखौ जागोन बेखायनो जिहेतु संबिधानावबो लिरनाय थाखाबाय संबिधानाबो जोंखौ बुंखायो जोंनो 6 मान्थनि थाखाय एक्सटेनसन खालामनांगौ होननानै जोङो आपिल मोनसे होनाय जादों स्टेट गभर्नमेन्टआ जोंनि BTCनि रिकमेन्ड बायदियैनो स्टेट गभर्नमेन्टआबो रिकमेन्डखौ हरदोंमोन गभर्नरनिसिम खनब्रै हरदोंमोन खननैयावबो नाकच खालामदों नाथाय थार्डआवहाय WBTनिफ्राय गभर्नर माने गभर्नमेन्टसिम गभ अफ आसामनिसिम जोङो रिकमेन्ड खालामहरनायाव गभ अफ आसामा खनसे आरोबाव हरबावदोंमोन गभर्नरनिसिम बे खेबावबो माने गभर्नरा बेबादि जोंखौहाय रेसपन्स होआखै थोंजोङै 27 एप्रिल खालि गावनि सेसनावहाय लांनाय जादों आरो बेवहायबो हयथ' जोंनि गभर्नमेन्टआ 12 AM सिमहालागै दङमोन बिनि आगोल जोङो मोनसे माबाखौ जों आसा खालामदोंमोन आरो जोंनो जाहाथे इनफरमेसना फैयो माबोरै सिस्टेमावहाय गभर्नमेन्टआ गभर्नरखौ दायित्व होगोन आरो गभर्नरा मा सिस्टेमावहाय बे जोंनि BTCखौहाय खुंगोन बिनि माखासे स्ट्राक्चारखौ निश्चयকৈ जोंनो हरगोन बेखौ जों साननानै दंमोन आरो जोंबो सानदोंमोन स्पेसियेलि जोंनि एसेम्ब्लियाव स्पिकार डेपुटि स्पिकार आं गावनो डेपुटि स्पिकार जिहेतु गभर्नरानो हेडखा आरो जोंनो माखासे मेसेजखौ गभर्नरानो हरखायो जों आसा फारिनाय दङमोन आरो जा हक जा बुंनांगौ बाथ्रा गैया गभर्नरा सासन खालामदों बेयो कनस्टिटिउसनेलि बेहाबो राइट लानानै खामानि मावदों जों बेबादिनो बिथांखौबो जों गाज्रि मोननो थाखाय जोंनि राइट्सखौसो जों बिफिननो थाखाय जों थांनाय समावहाय नैबे मार्चआवनो मार्च लास्टिं जोङो माबा होनाय जादों PIL होनाय जादों 29 खालि हियारिं दंमोन 29 हियारिंआवहाय माने आसाम गभर्नमेन्टआ जोंनो तथ्यपाति जेबो होनो हायाखिसै बेखायनो मेनि 5 तारिखआवहाय बिथांमोना डेट लादोंमोन एदिनखालिबो बिथांमोना क्लियारिफिकेसन जोंनो होनो हायाखिसै ओमफ्राय 6 तारिखआवबो हियारिं जाबावबाय एदिनखालिबो हायाखिसै नाथाय एदिनखालि मोनसे माबाया फैदों जोंनि एगेन्स्टआवहायबो हिरा हुरुनिया बिथां माने हांखद क'क्राझारनि हिरा हुरुनियाबो बिथाङाबो होदों ओमफ्राय UPPLनिफ्रायबो सोरबा सासे पिटिसनार होनाय जादों बिथांमोननि जिथु पिटिसन होनाय जादोंमोन राइट पिटिसना केन्सेल जादों ओइदिनखालि माने मे 6 तारिखआवहाय दा नैबे थांनाय नैबे 8 तारिखआव मोनसे हियारिं जाबाय बे हियारिंआवहाय इन डिटेल्स जोंनिफ्राय जों स्पष्ट खालामनानै जादों गभर्नमेन्ट उकिला जे BTCखौ माने एक्सटेनसन खालामनायनि मुल उद्देश्य लैखोआ नैबे ग्राउन्डआवहाय जों होफैनाय जादों जों गभर्नरखौ बेबादि एगेन्स्ट खालामनानै गभर्नमेन्टखौ एगेन्स्ट खालामनानै होनाय जायाखै जोंनि उदिगारखौ मोनफिननो थाखायसो जोङो नैबे माबाखौ आपिल खालामनाय जादों दा नैबे ग्राउन्डआव होनाय जादों होननानै इन डिटेल्स जोंनि माबाया लिगेल एक्सपार्टआ माने सिनियर उकिला एडभकेटआ बै दिनखालि माने 8 मेआव थांनाय 8 मे बेयाव होनाय जादों आरो गाबोन मोनसे हियारिं दंबावो बे हियारिंनि उनावहाय सेकेन्ड पार्टि जेनेबा गभर्नमेन्ट लाइननिफ्राय हियारिं जागोन गभर्नमेन्ट लाइननिफ्राय हियारिं जाखांनायनि उनावहाय मोननैनिबो गेजेरावहाय जेला हियारिं जागोन बेवहाय आर्गुमेन्ट जागोन आर्गुमेन्टआवहाय सोर देरहायो सोर गोलैयो
माने जों जेला राय मोनो अब्लाना जों मोनथिसिगोन आरो आसा दङ जोङो जोंनि संबिधाना माब्लाबाबो नंखाय जानो हाया संबिधाना बयनिबो थाखाय आरो बे संबिधाननि गेजेरावनो दुलाराय भारतबर्षआ दिनै हादोर नाङै सोलिनानै दङ आरो बेवहायनो बयबो माने बिसास लानानै दङ बेबादिनो हाइ कर्ट सेसन कर्ट माने सुप्रिम कर्ट बयबो बिसासनि गेजेरजों सोलिनानै दङ निस्सयকৈ जोंनि रायाबो लिगेलि जास्टिस होगोन जों जास्टिस मोनगोन आच्चा सारा बेसेबां पार्सेन्ट माने गावखौनो गोख्रों जेनेबा देरहागोन होननानै आंनि देरहानाय आरो जेननाया आंनि थांनाय 5 बोसोरनि खामानि मावथाय आरो बे खामानि मावनायनि आखुनि गेजेरजोंनो आङो देरहागोन आरो जितु आं गमामायैनो मोजां रोखोमैनो मावमारदोंमोन रायजो राजाफ्रा आंखौ आरोबाव खनसेबाव आशीर्बाद होगोन अननाय होगोन भट होनानै आंखौ देरहाफिनगोन आं बुंलायलायनो दरखारबो गैया आंनि आन्दाज दङ आंहा मोनसे बिसास दङ आरो थांनाय बोसोरावहाय जेरैबायदि आंखौ अनबाय जेरैबायदि आंखौ बोर साबसिबाय जेरैबायदि आंखौ माने नागिरनानै आंनि गेजेरजोंनो समाजनि जौगानाय खामानि मावनो हागोन होननानै आसा फारिनानै आंनो भट होदोंमोन देग्लायबो बेबादिनो बिथांमोना भट होगोन आरो आंखौ देरहागोन बियो 100% आं नोंथांमोना 100% होखाबाय जोबनायाव जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिथांनि जानाखि बिसायख'थिनि थाखाय गोजोन हामग्लायनाय थाबाय आरो जोंनो बेसेन गोनां गावनि समखौ होनायनि थाखाय साबायखर होनानै जोंनि जानाखि मोगा मोगि जानाय बेखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों